नंगौ जा फुब मावफार गुदि फरायसालि बिनि अबस्थाया जोबोद गाज्रि खाफ्रा खुफ्रा ओरैनो थिंनि औवानि बेजों लुनाय न' बियो सिगाङाव EGS स्कुलमोन बियो उनाव बियो LP स्कुलाव आपग्रेड जादों नाथाय बिल्डिंआ जोबोद गाज्रि न'आ जोबोद गाज्रि दा बेखायनो जोंहा आफाद बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसेयैनो रायजो राजाफ्रा आंनिसिम खावलायदोंमोन आरो आं मानसिफोर नुनानै नायदोंमोन दि फरायसालिया जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ देग्लाय दैज्लाङाव माने क्लास खालामजानाय अबस्थायाव गैया बेखायनो आङो आंनि MPLAD फान्डनिफ्राय देग्लाय 2026 आरो 27 फाइनान्सियेल इयारनिफ्राय आङो 15 लाख बेयाव माने हरनायनि आं थिग खालामदों आरो बेदि दिनै जोङो खुन्थिया गायसनदों आरो बे 26-27 फाइनान्सियेल इयारनि बे फान्डा दासिमबो हाबथ'वाखै नाथाय स्कुला जिथु क्लास खालामजाया दैज्लाङा सौफैगौ फरायसाफ्रा जोबोद खस्थ' मोनगोन बेनिखायनो एडभान्सै बेखौ ग' हेडआव बानायहोगोन आङो लादों आं मिजिं खालामदों थाबैनो बेखौ लुफुंनो हाथों आरो जोंनि नैबे ओनसोलनि नैबे गामिनि फुब मावफार गामिनि बेयाव गुबैयै बर' आरो आदिबासि दङ बिथांमोना फरायसालिया LP स्कुला गोजानाव थांनो फैनो माने एसे गोब्राब जायो उन्दै उन्दै गथ'फ्रा बेखायनो बेन्सार हिसाबैनो गोबाव सम बे फरायसालिया माने खाथिबाय आरो जा गाहाय फोरोंगिरि गायसनगिरिया फ्राय 30 बोसोरसो खामानि मावनानै साख्रियाबो पारमानेन्ट जायाखिसै ओरैनो रिटायार जालांबाय दा खाफाल मोजां माने EGS निफ्राय LP स्कुलाव आपग्रेड जाबाय दा बेयाव बिल्डिं नांगौ ओंखायनो आं बेखौ दिनै सेंसन हरबाय आङो जोबोद मोजां मोनदों जे बेबायदि फरायसालियाव सेंसन हरनो हानानै बा MPLAD फान्डनिफ्राय मोनसे हेफाजाब होनो हानानै आं गोजोननाय मोनदों मिजिं खालामो बियो मास मोनथामसोनि गेजेराव जाहाथे बिल्डिंआ ओंखारहैयो बेयाव गुवारा गासै 22 फुट आरो गोलावा 33 फुटनि जागोन बियो आरो 15 लाखनि नालाय आरो उनाव जुदि दरखार जायो बेखौ उनाव एक्सटेनसन खालामनो हायो नामा बेखौबो आं नायनो